खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना आंखौ बुंगासिनो गोबाङानो कमेन्ट सेक्सनावहाय जे आब' नोङो सानफ्रोमबो मेकआप खालामो उइदाउट मेकआपबो मोनसे होल भिडिअ बानाय बिदि होननानै माने बेबायदि आंनि मोनसेबो भिडिअ गैफेरा खोमा दङ दंनाया जेनेबा BTS जेनेबा शुटिंनि BTS फोरावबो आङो उइदाउट मेकआप थाङो खिन्थु मेकआप खालामहैयो शुट खालामहैयो बेबायदि आरो खिन्थु दिनैनि बियो फार्स्ट एभार बेबायदि भिडिअ जेरावहाय आङो उइदाउट मेकआप फार्स्ट टु लास्ट भिडिअ खालामगोन आरो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो जिबौदों दांलै गिलुलुनो मैगं खासोदो जोंहा आब' ओमफ्राय बाजै आं मैयासो खाफैजोबदों भिडिअ लाहरदो दे नोंसोरखौ आं है जेबो नङा दे आयौ साइज गैथारा जेनेबा साइज थाबाल' भिडिअ लानांगौ आरो ओइ थोद जिबौफोर दं नामालै गिलुलु खायलासो खादो नै जोंहा खायला बिफाङा माहाबा बंफां गोलैना थानायावनो मादैलाय खायलायानो मोनसेबो गैया माथो हा खायलायानो मोनसेबो गैया माथो जा मामाखौ इगनर खालामदो बिराद गरमथार माने बेखायनो गस्ला गानाखै खोरो आं हमना होनो खायला आं खानो ओइला थाइसे नै ओइला थाइसे हलाय खोरो माबा सिथाबसै माथो आं खानो खोरो नै खायला खायला मेन खोरो खायलाया इ सिङावसो सुदो माबा इ खिरखियाव दोनबालाय माथो जायो वा बिराद पालुआलै जा बिमाया मानसि फैनो बायखानायसै गोरानखासो अरसुनो नांथारगौ बन गैया नोंबा दे मन गोरा होमबा दे आथिङाव नांबाय हले आं भिडिअ खालामनो नायनो खोरो माहा गोखाया नामालै इयो हा खायलाया आलु होना एवबा गोथाव मोनजागोन अबयसे ओइलाय इथिंबो दङ आब' ओइ बिजौआव नायनाय ओइलाय नैलाय बहर दे बोख्लाय खायला दंफाङानो दंफां नायलाय खायलायानो खायला गोजा खायला गोजा गुवाहाटियाव लांनासो फानहैनोसैलै नोंथांमोना आंखौ बहुतानो कमेन्ट खालामनानै सोंहरबाय थायो गुवाहाटियाव थानानै मा खालामो नैबेबायदि खायला बिफाङा ओरैनो थायो नालाय जाहाना न'आवहा थायोना थायो इखौनो नै खायो खायला फानहैयो आं गुवाहाटियावहा नोंथांमोना बहुद कमेन्ट सेक्सनाव आंखौ सोंहरबाय थायोना मा खालामो आब'आ मा खालामो आरो बुंहरोना नोंसोरो आब' नोङो उइदाउट मेकआप भिडिअ खालाम स' दिनैनि भिडिअ उइदाउट मेकआप भिडिअ खालि मिसुगुरखौल' बाङाय द्र' खालामदो ओमफ्राय जेबो फोनाखै लिप ग्लस बाङाय दै फुङावनो फोनदोंमोन जेबो फोनाखै जेबो देलायाखै ओमफ्राय गुवाहाटियाव बेखौनो खालामो आरो नैबे खायला बिबारफोरा नै बारना दंजोबो ओमफ्राय आङो मैगं बेफारिबाबो एसे दामि मैगं बेफारि आरो सब बेफोर आंनि हाजिरा खानो थाखाय हाजिरा लाजोबो आं बिसोरखौ नैबे सासे हाजिरा बिराद होयो दे आं बिसोरनो बेथनखौ आरो बे सासे लांथिया हाजिरा बेफोरखौ माने हाजिरा लानानै खायो माने बिराद बुरजा नालाय बागाना नै बेनिफ्रायनो सोरगिदिं बेखायनो माने आं हारसिं खाजोबनो हाया नै खायलाया ओमफ्राय खाजोबनो हायैनि मोनलायलायना थायो नै बेफोरखौनो बेफार खालामना जानांसिगोन नङा होमबा खामानियाथ' गिदिर फिसा थाया नालाय नै बिबारा खायला बिबारजों खेबसे सेलफि लानोसै खायला अनला ओमफ्राय नै इथिंबो खायला बिफां गोजा खायलायानो खायलाखौ माबा होनो नामा बर' आसलियानो खायला माबा दङ दे खैथा मोनदों मोनब्रै मोनबा ओइलाय इखौ हानलाय
ओइ माबा खर'आव नांनो नागिरदोलै दे बुहरलाय बा डेन्जार खायलायानो खायला नायलाय बिबार बारसोदो माबायसा आं जाफेराखैलै गोबावथार जाबाय उन्दैयावनो जादोंमोन खोमा ए मोननाय हरलाय नायनो खायला खायला अ बागाननिफ्राय आब' उन्दैयाव जानाया आं गोसोआव गैला माबायसा नै दा जागासिनो फिसा फिसा आरोबाव जि बुरजा जाखादो नै बेनिफ्राय आरोना नै बेनिफ्राय आंनि आखायासो फकास जादों नै बेनिफ्राय नै जायै नै बेयावबो ओइयावबो गाहायावनो जाया होमबा ना साङाव जायो जि बिबार बारबावदोसो माथो हो बा हाट गुवाहाटीयाव थांनानै बेखौनो फानहैनोसैलां खर' दोननो जागायानो गैलायलायला आब' खिरखियालाय वेर इज खिरखा अ हेयार इज खिरखा आरो इ सिङावबो दोङो दे नैलाय इ जोगोनार बिजौखौबो फानहैयो आरो आङो गुवाहाटीयाव नै बिथिं हारसा न' बै बिथिंबो हारसा न' इयो ओमफ्राय इखिनिया जाहानि बारि गोजा आरो इ जाबाय जाहानि औवा दाखालि औवा मेवाइ दाननाया नैबेयावनो दानदोंमोन ओमफ्राय नै बिबारा जि बिबार बारबाय थादो मा होनदो ओइ दे खा जल्दि बुरजा माथो बिदिबा हाजिराखौ बाङाय खम होनाय जागोन दै आयौ ओइ जल्दि खा आरो सासेयाथ' सान्दुङावनो थानो हाया जोहोलिया नुवाखै खर' खोबथेलायलायनानै थायो गुफुर नालाय मालाय बिराद जोहोलिलै आजिखालि खामला हाजिराफोराबो बिराद जोहोलि जाग्रा जाबाय दख'ना गोदान गाननासो हाजिरा मावफैदो नुवाखै आंनियाव सना इयाव थालाय मा खबर इसिबा हेन्डसाम जागोनलै जोंहा सनाया फैसाया ब्रो मा नै फिथाइ गोमोनखौ लाद' सना नों थांनाङा फै जिबौ दङ इयाव थां नागिरगासिनो हनै टुक्लुआ आयौ सासेया नागिरगासिनो आइदिलै सेन्देलानो माबा गबोलायलायबायलै माबा सेन्देलानो माहाथो गबाय थायोलै डिस्टार्बनो हट नोंथाङा बारा मोनसिगोन दे एसे फैसाखौ दै जागोन दे ओइ नोंसोरो साला हाजिरा मावफैदो बिफांखौ खादो बे बिबारफोरखौलाय माने बिफांफोरखौ बिदि खालामना गालांदो इ दरमा दाननांगौलै नोंसोरनिखौ जानाय नङा बिदिबा माथो बिफांफोरखौबो बुथारनो नागिरो नोंसोरलाय गैथारा बि सासेनिया गैथारा दे थुदो जाबाय आलु होनानै जागोन नालाय मानसिबालाय थाम्फै अरसोबाय थाम्फै अरदो नायनाय गोजा जालायबाय थाम्फै अरदो बोरैबा र' मा मा बुस्थु ओइ इखौ देखायलाय इ मा बुस्थु बेयो माबा भात केरेलासो फाय नैयो भात केरेलानि खाथियाव देखाय खाथियाव इखो नङालै इखो आरो मा बुस्थु आं सिनाय मोनाखै भात केरेलानि हा ओइ लावखौ देखायनाया नोङो लाव बिजौ माहा लाव बिजौबो खादो दे बरिया नोंनिया बाङाय बारा जाखागोन दे फैसाया ओइ नङालै मा आं इखौ सिनाय मोनाखै मा बुस्थु इ बुस्थुआ मा बुस्थुलै खांख्रिखला भात केरेला
जाबायला फैदो सोरबाफोर जुदि गुवाहाटीयाव खायलानि गोनांथि जादोंबा आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो माने होम डेलिभारिबो खालामो आरो थगायदोसो आङो दे हामा मोनदाङा फै नै जोंहानि फख्रिया सेस माबा जाजोब्बाय टुक्लु टुक्लु सना खोरो लाबो येस जोंहानिया नै नाखौनो मोनजानायसो नंलालै मेथ'कादोनो सेस बुंजोब्बाय फख्रियानो बा सानैदो जि साइकेल गाखोदो हनै बा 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 गाखो गाखो बा सलायनो रोंबाय माथो सनाया बा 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 जोंहा न'आनो माला ओंखारबावगोन सिजिलानो जाला नै न'फोरानो मा होनबावनो माला ओंखारगोन फैदो सना थांनाङा बाहेराव थांनाङा फै ओंखार बाहेराव थांनाङा फै ओइ गोलैगोन ना ये गोलैबाय ओइ गेदा मा हट सालायनो लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा जाबाय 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 आयु मेंलायलाय मेले lebih kecil nah lan nah Nania मा संदो गाबोराय नानिया दिनै हारसिंनो मेकआपखौ खालामनो खोलाय नानि देखायना होनो आङो सिदायै नाय इदि सिदायै नाय खानायखौ बाङाय बरनब्रा मोजां नायनो जि बरिया मेकआप खालामखादो नै दिनै नानिया गाव सोलोंनायजों आरो दिनैयो बरिया मेकआप खालामखादो मा संदोलै एंख्रं ओइ आखलिजों बानायनाय बायदि खर' इनो नामा फिथाइया बाङाय जानाय नायनो बुरैयाबो थाखायो बे जानाय नाय माबैसा गुदुंखा गुदुंथार सना गुदुंथारलै दे बनायबाय थाथ' फै न'आनो ओंखारलालै जोंहा फै मिथिबाय फै मिथिबाय सना बख'बाय आङो मोजां दे मिथा नै मैगङा जोगोनार बिजौ बिराद गोथाव मोनोलै आङो नोंनिया हाजिराया बाङाय बुरजा जाबाय दे खोनाबाय हाजिराया बाङाय बुरजा हाजिराया बुरजा नोंनिया ओमफ्राय नोंनिया बाङाय खम दै नै लाल साहा लोंनोसै दायो जोङो गासैबो जनानै आरो हाजिराफोरनोबो लोंहोनोसै आङो दा नै जि अखा हाबाय दे अखा हानायावहाय आरामसे आयौ मबाइल लायना फैबायलै नै मबाइलखौलाय मानो लायनाय मबाइलखौ मानो लायनाय अखा हानायाव सिजोम जाजोब्बाय लोमजागोन
माबायसा हा गोथावानो जादों नानि बानायनाय फिथाइया रोंबाय आंबो रोंबायना